बाक्सा पाब्लिकेशननि गेजेरजों बे समाव गोबांथार खौरां दिन्थिनो लानाय जादों। बेयाव नुनो मोननाय जादों नोंथांमोनहा गोथै देहाखौ जावखांना जिनाहारि खालामनाया मुगैथाव। आसामाव गोदानै गोदान कर'नानि रोगि, CBSE क्लास 12 नि एग्जाम शिडिउल, बिसि आरो फिसाज्लाखौ गावथारनाय दायनिगिरिखौ हमफिनबाय हठात बिथाङा थैबाय। आसाम आरो भारत सोरखारनि गोदान बन्द'नि खान्थि, गथ' लानानै रेल गाखोनाय फट' ओंखारनाय भाइरेल जानाया नंखाय। दा बेफोर खौरांफोरखौ नोंथांमोनहा गाहायाव मोनथिलांजोबनाय जागोन। दा बेनि सिगां नोंथांमोनहा चेनेलाव गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामदो दानो आरो नटिफिकेसन बेलखौ अन खालामना लाब्लानो जाबाय। फार्स्टआव नुनो मोन्दों नोंथांमोनहा गोथै देहा 14 बोसोर बैसोनि हिन्जावसा सासेया थांनाय 18 मे खालि समबारखालि बिथाङा माखासे जेंनानि थाखाय सुइसाइड खालामनानै लादोंमोन होनदों आरो बेनि गोथै देहाखौ फबनानै दोनहैदोंमोन। नाथाय फबनाय समावनो एखे गामिनिनो सासे सुबुङा अनागारियै बिथांनि गोथै देहाखौ बोखांनानै जिनाहारि खालामदोंमोन होनदों। दा बे जाथाया जोबोद दुखुनांथाव आरो बेयो मुलुगनि गेजेराव जाफेरै जाथाय। जाय जाथाया सुबुं सोदोमस्रिनि बेरेखा आरो बेयो जोंनि सुबुं समाजनि जोबोद गेदेर दायनिगिरि। दा बे दायनिगिरिया थाबैनो गोख्रों साजा मोननांगौ आरो नांगौ बादि राहा लानांगौ। बेनि थाखाय खुंथायखौ आरो समाजखान्थि गासैखौबो नारसिननो थाखाय खावलायहरनाय जाहैबाय। दा बेखौ नोंथांमोनहा मोजाङै आरोबाव साबसिनै मिथिनो लुबैदोंबा अरिजिनेल एडभार्टाइज नायनो लुबैदोंबा डिसक्रिपसनाव लिंक दं। बेनि गेजेरजों थांनानै आरोबाव साबसिनै मिथिनो मोननाय जागोन। नाम मेनसन खालामनाय जायाखै, डिसक्रिपसनाव लिंकनि गेजेरजों थांबा नोंथांमोना नामखौ मिथिनो मोननाय जागोन। माखासे जेंना खान्थिनि थाखाय नामखौ मेनसन खालामनाय जायाखिसै। दा बाहाय नुनो मोननाय जादों कर'ना भाइरासनि थासारि दिनै जाय गासै 14 आरो 6 गासै 20सा गोदान केस सानसेनि गेजेरावनो मोननाया सोमोनांथाव जानानै दङ आरो दा फैगौ 12 बाजिसिम हर गेजेरनि 12 बाजिसिम बेसेबां बांबावनो हागौ बुंनो हाया। दा बेवहाय गाज्रिनिफ्राय गाज्रिसिन थासारि जालांदों। नोंथांमोना नुनो मोन्दों दिनैनि 19 मेनि 6.35 PM आव सावस्रि बिफाननि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा आपडेट खालामना होदों गासै 6 गोदान केस मोननाय जादों। बेनिनो नोंथांमोनहा नुनो मोननाय जादों 3 गुवाहाटीनि, बेनिफ्राय 2 केन्सार पेसेन्टजों सोमोन्दो गोनां GMCHनि, बेनिफ्राय 2 जाहैबाय करिमगन्जनि आरो सासेया नोंथांमोना नुनो मोन्दों सरोजान कोरेन सेन्टारनिफ्राय फैदों। दा बेनिफ्राय गासै टटेल एक्टिभा 94 जाना दङ। 4 थैनाया बेनो बे पजिटिभ केस टटेला जाहैबाय 141। दा बेनि उनावहाय नोंथांमोनहा नुनो मोननाय जादों CBSEनि एग्जाम शिडिउल, CBSEनि क्लास 12नि एग्जाम शिडिउल जाबाय। नोंथांमोनहा नुवाखैब्ला नायना लानो हानाय जागोन। दा बेयावहाय नोंथांमोननि थाखाय गासै स्क्रिनशट खालामनानै लानो हागोन। नाथाय नोंथांमोनहा बाहाय माखासे ब्लार जानो हागौ, नुवाबो जानो हागौ। दा बेनि थाखाय नोंथांमोनहा गाहायाव डिसक्रिपसनाव लिंक दं, बेनि गेजेरजों बेखौ डाउनलड खालामनानै लाहैनो हानाय जागोन। गासैखौबो मोजां डिटेल्सै नायना लानो हानाय जागोन। दा डेट शीटआ जादों जुलाइआव 2020। दा बेनि थाखाय नोंथांमोनहा फारि फारि नायना लालांबानो जाबाय। वेडनेसडे 1 जुलाइ 2020निफ्राय बाहाय नोंथांमोनहा गासै शिडिउलखौ डिसक्रिपसननि गेजेरजों थांनानै लायोबा साबसिन जागोन होननानै आसा खालामबाय। मानो होनबा बहाय ब्लार जानो हागौ माखासेया। दा बेनिफ्राय नोंथांमोनहा नुनो मोनगोन नैबे मोनसे सावगारि, जाय सावगारिया बावैसो सिगां लकडाउननि गेजेराव बियो भाइरेल जादों आरो साफ्रोमबो सुबुंजों सोंखारि जादों जे जोंनि भारत सोरखारा बेबादि गाज्रि रोखोम हठात दुखुनांथाव थासारि लाबोनानै होफैनाय माखासे रेल सेवा हगारैनि जाहोन होननानै माखासे गोबांथार फेसबुकआव बा ससियेल मिडियायाव भाइरेल जादोंमोन। नाथाय बेखौ दिनै जाय फेक होननानै हमनो मोननाय जाहैबाय। दा बे सावगारिया जाहैदों गोजाम भिडिअ', बियो 2016 मायथाइनि सिगांनिसो मोनसे भिडिअ'मोन होनदों आरो जायो बांलादेश रायजोनिसो होनदों। बियो भारतनि नङा होननानै बेखौ फोरमान खालामनाय जाबाय होनदों। दा नोंथांमोना बिनि गुबै डिसक्रिपसनाव लिंक नुनो मोननाय जागोन। दा बिनि अनगायैबो नोंथांमोना नुनो मोननाय जादों स्टेट अर्थात आसाम आरो सेन्ट्रेलनि लकडाउन 4.0नि गाइडलाइन। दा बे गाइडलाइना नोंथांमोनहा नुनो मोनखाबाय जानो हागौ। सेन्ट्रेल लेभेलनि आरो स्टेट लेभेलनिया कमप्लिटलि नोंथांमोननि थाखाय हगारखानाय दङ, भिडिअ बानायखानाय दङ। बेनि थाखाय नोंथांमोनहा डिसक्रिपसनाव लिंक दं, लिंकनि गेजेरजों थांना लानो हानाय जाहैगोन आरो गासैखौबो नायना लानो हानाय जाहैगोन। दा बिनि उनाव नुनो मोननाय जादों थांनाय समबारखालि 18 मे खालि थारमाने बिमा आरो फिसाज्ला सासेखौ गावथारनानै खारखोमादोंमोन डिब्रुगड़नि सन्जय दास बिथाङा। दा बिथाङा माखासे मा जाहोननि थाखाय बेबायदि खालामदोंमोन नाथाय मिथिनो मोनाखैमोन। लोगो लोगो जाथायखौ मिथिनायनि उनावहाय आसाम
पुलिस खुंथाया आसाम पुलिसा गोख्रों संदानदोंमोन आरो संदाननायनि गेजेरजों दिनै फुङाव बिथांखौ मोननाय जादों होनदों आरो बिथाङा पुलिसनि सायाव गुलि गावनायनि थांखि लाबावदों टारगेट लाबावदोंमोन होनदों। बे समावनो पुलिसनि गुलिजों बिथांखौ थैबाय होननानै खौरां बिजोङाव फोरमायदों। नोंथांमोनहा डिसक्रिपसनाव लिंक दं, बेनि डिटेल्स नायनो हानाय जागोन निउस नावनि गेजेरजों। दा बेखिनिमोन लोगो नोंथांमोन गुबुन गुबुन खौरां नोंथांमोननि थाखाय आपडेट लाबोयो जिहेतु साबस्क्राइब खालामाखैबा खालामनानै लादो, दासिमबो नटिफिकेसन बेलखौ थुनानै लाब्लानो जाबाय। एसेनोसै, गोजोन्थों।